खुलुमबाय। बिटिआरनि क'क्राझार नोगोराव थानाय बड'सा सानसेयारि खौरां बिलाइनि जा बिथोन बायदियै जोंनि दैदेनगिरिया थिनहरनाय बायदि आंखौ गरेस्वर खौरांगिरि हिसाबै आङो जा दानसोरां नार्जारि बिथांनि न'खराव अनसुंथाइ होनो थिनहरनायलाय आं होफैदों। बिथां दानसोरां नार्जारिया थांनाय नभेम्बर मार्चनि 26 तारिखैहाय जा गवायाव किक बक्सिं गेलेनो थांदोंमोन। बेवहाय बिथाङा गेलेनायाव देरहादोंमोनबो, सनानि मेडेल मोनदोंमोनबो। नाथाय फैबाय थानाय समाव बिथाङा ट्रेनावहाय जा खिनाय आरो गोबानाय जानानै जाब्रबथाय जानानै बिथाङा रुंसारि जाबाय। दा बिथांनि न'खराव जोंनि सानसेयारि खौरां बिलाइ बा बड'सा पर्टेल चेनेल न'खरनिफ्राय जा एसे हायो रुंसारि दानसोरां नार्जारिनि न'खराव आंगो बिमा बिफानो एसे अनसुंथाइ होनायजों लोगोसे माखासे दुखु दाहाजोंबाबो बा न'खरा बोरै सोलिलांनो हागोन बेफोरखौ एसे गोसोखांनानै जोंनि बड'सा चेनेला अनसुंथाइ हरदों। बे अनसुंथाइखौ इतिमধ্যे जों बिथांनि बिफा आरो बिमानो आखायाव गथायबाय आरो लोगोसे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 24 तारिखआव बिथांनि सारादुआ थिग जाबाय आरो दिनैहाय बिथांनि जा सारादुनि थाखाय बन सिनदों बा आरो खाम्फानि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बेखिनियानो। खुलुमबाय। बिथां बड'सा खौरां बिलाइ बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि दुखुथिया न'खराव जिहेतु अनसुंथाइ होबाय, आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होबाय। ओमफ्राय दिनै आंनि फिसा दानसोरां नार्जारिनि थाखाय खाम्फानि थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बन सिनदों। सारादुनि तारिखआ जाबाय 26 डिसेम्बर। खुलुमबाय। मानगोनां 3 नं बालाबारि गामिनि राजेन नार्जारिनि फिसाला दानसोरां नार्जारि, बिथाङा 26 नभेम्बराव गवायाव किक बक्सिं गेलेनो थांदोंमोन। बे गेलेनो थांनायाव बिथाङा गल्ड मेडेल मोनदोंमोन। बे गल्ड मेडेल मोननानै ट्रेनाव फैबाय थानायाव बिथाङा माबा मोनसे असुबिदा बा डायरिया जादों होननानै बुंदों, बाव रुंसारि जादोंमोन। बिथाङा दा रुंसारिनि थाखाय जा अनसुंथाइ बावहरदो, बे अनसुंथाइ बावहरनायखौ आं रायजोनि आफादगिरि जानानै बड'सा निउसआ अनसुंथाइ बावहरबाय बा निखावरि न'खरनि थाखाय, बेनि थाखाय आं रायजोनि जानानै साबायखर बावबाय। दा बिथांनि सारादुखौ जोङो रायजोफोरा इतिमध्ये तारिखखौ 3 थिं खालामनाय जाबाय। फैगौ 26 डिसेम्बराव लानाय जादों। बेखायनो बयबो जोंनि ओनसोलनि आलासिफोर फैगोन, बिथांमोनखौ जोङो सिबिगोन आरो बिथांनि निखावरि न'खराव सोरबाफोर जुदि अनसुंथाइ होनो गोसो दोङोब्ला हयथ' जगाजग खालामनानै दैथायहरनो हागोन। जों दा रायजोफोरा बिथांनि बन सिननाय जाबाय, बेनिफ्राय खाम्फानि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा बेखायनो आं गोबाव बुङाखै, रायजोफोरनिसिम बा दा बड'सा निउसनिसिम साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।